जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफाद सोनाब सानजारि नोगोरनि थामथि नै बोसोरारि जथुम्मा बेयाव आंखौ गाहाय आलासि महरै लिंहरनायखाय आङो हांख्रायगिरि आनसलिक कमिटिनि साफ्रोमबो मावथि बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों बिथांमोननिसिम आरो खोब मेहेरगोनां खोब गाजा गोमजायै जिहेतु बे दिनैनि जिहेतु गेवलां मेल बे जानो थांदों बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों। जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथा जाबाय बे गोजोन गोरोबथा मथे सुक्तिनि दफा 5.1 नि मथे जिहेतु जों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय बिटिआरनि बायजोआव बे काउन्सिलखौ मावफुंनो थाखाय जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ नारसिननाया जोंनिफ्राय सोलिबाय थादों आरो जोंल' नङा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो भारत सरकारनि नखर बिफान आरो आसाम सरकार जिहेतु जों जइन्ट मनिटरिं कमिटि जोंहा मोनसे दं बे जइन्ट मनिटरिं कमिटियाव जोङो बिटिआरनि बायजोनि जेसेबांनाखि समस्याफोर दङ जों बेफोरखौ मावफुंजोबनो थाखाय भारत सरकार आसाम सरकारखौ नारसिननाया जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय सोलिबाय थादों आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादजों जुथायै एनडिपिनि जिल्ला रिहेबिलिटेसननिफ्राय लानानै गुबुन गुबुन समस्याफोर दं बेफोरखौ सुस्रांनो थाखाय जों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिनगोन आरो बेजों लोगोसे बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ जाहाथे थाबैनो मावफुङो बेनि थाखाय जों नारसिनदों आरो बे बेलायाव जोङो रिभिउ मिटिङाव दासिमहालागै 6 खेबसो जिरायबाय आरो बेनि बादैबो जों दाख्लैबो नर्थ ब्लकआव बिटिआर सरकार PKWSC एसे गोबाव जाबाय जेनेबा थांनाय बोसोर आरो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपिनि फ्रेक्सन 4 आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद दा बेफोर दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनिफ्राय नारसिननाय जादों आरो दा बे बेलायाव जोंनि जिहेतु जोङो बांसिन लेभेलै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सायाव खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावदों दा भिलेज नटिफिकेसननिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिङाव जों बांसिनै खामानि मावदों बांसिन हमवर्कखौ जों खालामदों होनना बुंनांगोन थारमाने दा बे बेलायाव दाख्लै 12 अक्ट'आव जोङो आसामनि गिबि मन्थ्रिजों रायलायदोंमोन रायलायनायाव माखासे आपत्ति गैयै जेब्ला अबजेक्सन गैयै गामिफोरखौ लानानै गिबि खेबनि थाखाय गिबि फार्स्ट फेजआव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनो थाखाय सरकारा सिन्था सरसा खालामदों दा बे बेलायाव राभा हासं अट'नमास काउन्सिलखौ जिहेतु 6 सिडुल खालामनो नागिरदों बे बेलायाव एसे सावरायनांगौ बुंदों दा बे बेलायाव आसाम सरकारानो मोनसे दायित्व लानानै गावसोरनि प्रेजेन्सआव गावसोरनि नुजाथिनायाव राभा जौथ संग्राम समिति आरसु UBPO आरो एबसु जों जथायै रायलायगोन थारमाने रायलायनानै जोंना खावलायनाया बेनो थागोन जे राभा हासं अट'नमास काउन्सिला 6 सिडुल जानायाव जोंहा बाजानांगौ गैया खिन्थु राभा हासं अट'नमास काउन्सिला 6 सिडुल जासान्दि जोंनि बर'फोरा बेयाव थानाय बर'फ्रा जोंनि काउन्सिलाव थानो मोननांगौ होननानै डिमान्डआ जोंनाव थागोन आरो काउन्सिला राभा हासं अट'नमास काउन्सिला 6 सिडुल जायोब्लाबो बेयाव थानाय बर'फोरनि जिथु रैखाथि मोननांगोन गावबागाव लुबैनाय बायदि माखासे लुबैनाय बायदि गावबागाव देरहानो हानाय समस्थिफोरखौ बानायनो थाखाय राभा अर्गेनाइजेसनफ्रा जोंखौ खाबु होनांगोन होननानै बेफोर मेकानिजमखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों सावरायबाय 6.3 क्ल'ज मथे बिटिआरनि गासैबो स्कुलफोरखौ लाजोबनाय आरो बिटिआरनि बायजोनि जिब्लाक स्कुलफोर दङ बर' मिडियाम बेखौ स्पेसियेल कनसिडार खालामनानै लानांगौ थारमाने दा बे बेलायाव जोङो नारसिनबाय थादों सरकारखौ जोंल' नारसिनाखै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जों गावबागाव मोनसे लेभेलसिम जों नारसिनबाय थादों सरकारखौ नारसिननायाव दाख्लै मोनसे सिद्धान्त जाबाय गंबा स्कुल लाग्रोगोन बेनि उनाव माखासे स्कुल लागोन आरो मोनसे सरकारा जोंखौ फोरमायदों जोंनो जेरावनाखि अत्यन्त स्कुल गोनां दङ बेयाव थारमाने सरकारानो थांनानै गावसोरनि स्कुलखौ लुना होगोन थारमाने जेरैहाय जोङो नुदों हजाय जिल्लाफोर बादियाव बर' मिडियाम स्कुल गैया बेयाव थारमाने बिराद मोनसे गिदिर एलाका बेयाव खिन्थु स्कुल गैया थारमाने बेफोराव जोंनि बर' मिडियाम स्कुलखौ नांगौ होननानै जोंनि बर' थुनलाइ आफाद जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरिफ्रा बुंदों थारमाने दा बेफोराव स्कुलफोरखौ लुना हैनो थाखाय जोङो खावलायगोन जिहेतु बागानाव जुदि सरकारा निजा बबेया स्कुल लुना होयोबा बर' एरिया मैखोम एरिया थानाय जायगायाव दा बर' मिडियामनि स्कुल लुना हैनायाव मानोथो आपत्ति गतिके सरकारखौ बे लेभेलाव जों नारसिनबाय थादों बे लेभेलावथ' आं बुंनो एसे बादोंमोन थेवब्लाबो नोंथांमोना रायखांबाय जेथिया आं बुंगोन बे बाथ्राखौ दानि नैबे मुहुर्त समाव मावनो गोनां गोबां दं ज' जानानै बर'फ्रा बे जायगायाव बे समाव गावजों गाव सेरखाय बेरखाय जानानै मावनो थानाय खामानिफोरखौ खेलिमेलि खालामनाया एसे दुखुनांथाव थारमाने दा नों समस्याखौ नाय
दा भिलेज नटिफिकेशनखौ जों जेसेबां गोब्राबै नारसिनबाबो सरकारा मावनो नागिराखै। बे लेभेलाव जयै थांनानै जों नारसिननांगौमोन, खिन्थु जोंनि गावनायखौ नुनानै हयथ' सरकारा गेलेगोन थारमोन। दा राभा हासंनि जिबिलाक समस्याफोर दङ, बे राभा हासंनि समस्याफोरखौ सुस्रांनो थाखाय बेयाव थानाय आफादफ्रा ज' जानो हायैयाव आरो मोनसे गोदान आफाद जोनोम जाहैनायाव बेयाव मोनसे गोदान मोनसे खेलिमेलि मोनसे सृष्टि जादों होननानै आंनिसिम फोरमायहरदों। बेयाव थारमाने बर' कअर्डिनेशन कमिटि दं, साउथ कामरुप आरो गवालपाराखौ लानानै बे कअर्डिनेशन कमिटिमोना बिथांमोना खावलायदों आरो मेक्सिमाम बुद्धिजिबि गोरों गोरा मानसिफ्रा मोनसे खावलायदों। दा दानि दिनाव आरो गोदानै मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन गोनांथि गैथ'वा, बेखौ फोरमायदों। आरो जिहेतु स्टेक हल्डार हिसाबै जों खौसेथि बर' सुबुं आफाद थाखाबाय, नैबे सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो, BKWCनि खामानिफोरखौ मावफुंनो। गतिके नोङो सरकारा रायलायबा सोरजों रायलायगोन? स्टेक हल्डार अर्गेनाइजेसन रायलायगोन, जोंसो सुक्ति होदों नङा होमबा, खालामदों। सागानगिरि आफादजोंसो रायलायगोन। गतिके आरो बे गोदान आफादजों खुनु दिन खुनु खारनाव रायलाया। आरो बे आफादा थारमाने बुंनो थाङोब्ला दा सरकारखौ केस होना दोनो। दा बे बिसेसके जोंनिनो मानगोनां सिगांनि गाहाय नेहाथारि गायसनगिरि गाहाय नेहाथारिमोन, सासे गोख्रों मावथिमोन जोंनि मोनसे समाव, खिन्थु बिथाङा नैबे काउन्सिल जानायनि उनाव चेयारमेन जानायनि उनाव माखासे एलिगेसननि थाखाय बिथांखौ काउन्सिलनिफ्राय बोख्लायना दोनाखै, चेयारमेन पस्टनिफ्राय बोख्लायना दोनदों। बिथांनि एलिगेसना जोबब्लानो बिथांनो चेयारमेन पस्टखौ होफिननाय खोथामोन दामोन, खिन्थु बिथाङा दिनै गावनि चेयारमेन पस्टखौ मोनफिननो थाखाय सरकारखौ केस होदों। आरो बिथांनि थुनजुलायनायाव नैबे जोंनि चिफखौ केस होदों, चेयारमेनखौ केस होदों। बिदि खालामबाय थानायाव अफिस लेभेलनिफ्राय दाख्लै बायदेवआ आंखौ बुंदों मोनसे बाथ्रा, जे जोंनि थामथि 2 बोसोरारि जथुम्मायाव थान्दै मेलनि गेजेरजों रायजोफोरनि सान्दै दैथायहरनायनि गेजेरजों जोङो दिनै सोनाब सानजारि दखरानि खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो दिनै गोदान आफादखौ दाफुंनानै लानो हादों। मानोना गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानायाव जोङो बिबानगिरि महरै, आफादगिरि महरै जोङो अमिन बर' बिथांखौ मोनदों आरो बिदिनो गाहाय नेहाथारि हिसाबै सनाराम स्वर्गियारिखौ मोननो हादों। दा बेजों लोगोसे माखासे मावथि फारिया बिथांमोना बिबानगिरि मोननाय बिथांमोनाबो दंबावो। आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननि गेजेरजों बा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो फोरमायनो सानदोंदि जोंनि माखासे मावनो गोनां आद्रा थालांनाय खामानिफोरखौ जाहाथे मोजाङै आबुङै जों आगोलनि मावबोनायनिख्रुइ साबसिनै मावलांनो हागोनखौ आङो बिथांमोनखौ मिजिंथिनानै दङ। आङो दिनै जोंनि सोनाब सानजारि दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ आंनिफ्राय आम्बोल माने अननाय आरो सिबिनायखौ बावहरदों। मानोना जोंनि थान्दै मेलजों लोगोसे गेवलां मेलखौ जाफुंसार होनायाव बिथांमोना जोंखौ गोबाङैनो मदद होफैदों। मानोना रोजा रोजा जोंनियाव दिनै थान्दै बिथांमोना गेवलां मेलावबो बाहागो लानायजों गोबां गामिनिफ्रायनो 35 गामिनिफ्रायनो गंफ्रोमबो गामिनिफ्राय 20-30 बेबायदि बाहागो लाफैदों आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेनिख्रुइबो बांसिन थान्दै बिथांमोनजों लोगोसे रायजो राजा बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। बेनिखायनो आं बिसोरनिसिमबो आंनिफ्राय गोजोन आरो साबायखर बावहरनाय बिथांमोननिसिम थादों।